सानै न' लुग्राफोरनि सोमोन्दै लिरनाय दं लुकासआवहाय। बेखौ फरायगोन जिसुनि मुङै। जोंनि दा खृष्टानफोरनि फोथायनायाबो बेबादिनो बै सानै न' लुग्राफोर बायदि जागासिनो दं। जिसुखौ नाजावबाय, बाप्तिस्मा मोनबाय, नाथाय जिसुखौहाय फोथायनो हायाखै एबा नाजावनानै लानो हायाखै। संसारनि रंजानायावसो, संसारनि आंगोजोंसो थांफालांबाय। बेनिखायनो आङो दिनैनि बाइबेल बुकआ गोबां इम्परटेन्ट। बेनिखायनो नोंथांमोनाबो फरायदो। जिसुनि मुङै फरायनि। गोजौआव लिरनाय दं सानै न' लुग्राफोर। फरायनि। नोंसोरो अ फोरबु होननानै आंखौ लिङो, नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा। आंनियाव फैनानै आंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै आंनि बाथ्रा बायदि मावग्रा मानसिया माबायदि, बिखौ आङो नोंसोरनो दिन्थिगोन। बियो न' लुग्रा सासे मानसि बायदि जायहा गोथौ जावनानै गोगोम अन्थाइनि सायाव न'नि बिथाखौ फसंबाय आरो दै लोमनाय समाव बोहैनाया बि न'आव सौब्लाबो न'आ गोगोमैनो लुजानायखाय बिखौ सोमावनो हाया। नाथाय खोनानानैबो जायहा आंनि बाथ्रा बायदि मावाखै, बियो न'नि बिथाखौ फसंग्रोआलाबा न' लुनाय मानसिनि समान, आरो दै बानाया बि न'आव जेब्ला सौयो अब्लानो बि न'आ गोग्लैबाय। बि न'नि बायफ्रुनाया बेसे गिदिर। खोनाबायना लोगोफोर? बाइबेलाव बुंदों जायहा गोगोम फोथायनायजों इसोरनि सिगाङाव गसंथानो हागोन, बियो बै गोथौ जावनानै न' लुग्राफोर बायदि लोगोफोर। जायहा थौले फोथायनायजों गिर्जा न'आव थाङो फैयो एबा आरज खालामो, जावले जावले पाप मावो, बेयो जाहैबाय बै थौले न' लुग्रा, थौले हा जावनानै न' बिथाखौ फसंग्राफोर बायदि जोंनि दा बे खृष्टान लाइफआव फोथायनाया जाबोगासिनो। जायफ्रा गोगोम फोथायनायजों इसोरनि सिगाङाव गसंथायो, बे जाहैबाय बै गोथौ जावनानै गोजौ अन्थाइनि सायाव जाय न'खौ फसंदों, बै गोगोम फोथायग्राफोरखौ बुंनाय जादों लोगोफोर। जोङो बाइबेलनि बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायनो गोब्राब मोनो। बेनिखायनो जोङो आनजाद लानायाव रंजानो थिनदों बाइबेला। आनजाद लानायजों जोङो जेननो नाङा। बेनिखायनो जोङो इसोरखौ फोथायनाया गोगोम जानांगौ। इसोरखौ फोथायनाया खुगाजोंल' फोरबो होननानै गाबज्रिबा जानाय नङा। जोंनि गोसो गोरबोआ जिसुनि सायाव, जोंनि जिउआ जिसुनिखाय जोङो जिसुनो दान होनो हानांगोन। जोंनि जिसुनो जोंनि जिउखौ बुलि होनो हानांगोन। अब्लासो जोङो गोगोम फोथायनायजों गसंथानो हागोन। आरो जोङो बाइबेलाव बुंदों इसोरखौ फोथायनानै जोङो मावनाय गैयाब्ला जोंहा जेबो मुलाम्फा गैया। जोङो इसोरखौ फोथायबायब्ला, जिसुखौ नाजावबायब्ला जोंहा मावनाय थानांगोन, फोथायनाय थानांगोन, अननाय आरो